गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आङो फेसबुकआव मोनसे आसरित नांथाव भिडिअ नुनो मोनदों। बे भिडिअनि सायावनो नैबे भिडिअखौ आङो बानायनाय जागोन। दा दिखियाजुलिनि जाथाय बियो। बे भिडिअखौ आङो दहाय नुनो मोन्दोंमोन। बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आङो आसरित नांनानैहाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय आङो बेखौ फुङावसो हगारगोन। नोंथांमोना साननो नाङा दि मैयानि भिडिअखौ दिनैसो मानो होखो, नाथाय हर गेजेराव हगारनानैहाय हरनि समाव सोर नायबावनो साननानैहाय आं बेखौ फुङावसो रिलिज खालामनाय जागोन। दा बे भिडिअखौ नायनानैहाय आसरित नांगोन नोंथांमोनाबो, आंबो आसरित नांदों। सासे गथ'नावहाय मासे सिखिरि बादोंनो, गोसोम सिखिरि। बै गोसोम सिखिरिया बानाय लोगो लोगो माने बिनाव मोदोमाव अर नांदों, जिगाबाव अर नांदों, न'आव अर नांदों आरो। नोंथांमोना भिडिअआव खोनासं, गामि थामि गासैबो डिटेलखौ बुंजोबनाय दङ। भिडिअनि भइसआ क्लियार नङा होनब्लाबो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दा आङो हर गेजेरावसो बानायदों। नाय नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव आङो देखायनि। नायदो, बेबायदि हर गेजेरावसो आङो बानायदों। गोथां गोथां सावो गाज्रि आबहावाया सनितपुर दिखियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोना दान्दिसे। नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय, मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो, बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन, बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो। नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावबाय, सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं, नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर, बिसोरो नायगासिनो दं, खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना, सोमोनांथाव, माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नै बिसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं। नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन, बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै, नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। दोनथ'बाय नै खामनायफ्रा, नै बिदिनो खामजोबो। नै खामजोब्बाय। नै नै खामनायफ्रा, नै खामजोब्बायना बियो। नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों। नै दायो माखासे खामबाय नालाय, ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयामाव दोननाय जासिगोन। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? नाथाय आंनि मोन्दांथियाव आङो ओरैबायदि सानदों, बियो मोनसे गोसोम जादु खालामग्राफोरनि खामानि जानो हागौ। नै ओरैबायदि आङो सानदों। नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय कमेन्ट होलानो जाबाय। दा आंनि साननाय बायदिब्लाथ' बे बर'नि गेजेरावथ' मोनसे दायना दायनि होननाय दङना, आरो बेखौहाय हिन्दीयावहाय खाला जादु खालामग्रा होननानै बुङो। खाला जादु, दाइन होननानै बुङो हिन्दीयावहाय बेखौहाय। दाइन, खाला जादु माने गोसोम जादु खालामग्राफोर, गोसोम जादुजोंहाय मानसिखौ बेमार खालामनानै बुथारग्राफोर। नै बिसोरनि खामानि जागोन बायदि आङो मोन्दांथि मोनदों आरो। आंनि साननायसो बियो, जायाबो जानो हागौ।
दा नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नायनो नेनानै थानोसै, नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथिहोनो दाबाव, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव, हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोननि लोगोफोरनो आरो फेसबुकआव नुयोब्ला फल' खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।